बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। सरकारा रायजोआव गोबां गुबुन गुबुन मावबिथांखि लानानै होफैदों। सरकारनि बे मावबिथांखि मोननायाव नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदों नामा? सरकारनि मावबिथांखि मोननायाव सोरबा नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। जुदि सोरबा सरकारनि मावबिथांखि होनायाव जाख्ल'नाय खालामदोंब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। बेनि थाखाय सरकारा माखासे फन नम्बर आरो इमेल फोसावदों। बे नम्बरा जाबाय 6026901243 नम्बरनि गेजेरजों WhatsAppनि गेजेरजों अजद हरनो हागोन आरो 1800345767 टल फ्री नम्बरावबो कल खालामनो हागोन। लोगोसे 036124629295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो कल खालामनानै अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो पुलिस बिफाना मोनथाम अनजिमा फोसावबावदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 आरो 6026903481 बेजों लोगोसे इमेलबो फोसावनाय जादों। complaints.bsc@gmail.com बे मेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। सरकारा रायजोआव गोबां गुबुन गुबुन मावबिथांखि लानानै होफैदों। सरकारनि बे मावबिथांखि मोननायाव नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदों नामा? सरकारनि मावबिथांखि मोननायाव सोरबा नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। जुदि सोरबा सरकारनि मावबिथांखि होनायाव जाख्ल'नाय खालामदोंब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। बेनि थाखाय सरकारा माखासे फन नम्बर आरो इमेल फोसावदों। बे नम्बरा जाबाय 6026901243 नम्बरनि गेजेरजों WhatsAppनि गेजेरजों अजद हरनो हागोन आरो 1800345767 टल फ्री नम्बरावबो कल खालामनो हागोन। लोगोसे 036124629295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो कल खालामनानै अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो पुलिस बिफाना मोनथाम अनजिमा फोसावबावदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 आरो 6026903481 बेजों लोगोसे इमेलबो फोसावनाय जादों। complaints.bsc@gmail.com बे मेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। सरकारा रायजोआव गोबां गुबुन गुबुन मावबिथांखि लानानै होफैदों। सरकारनि बे मावबिथांखि मोननायाव नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदों नामा? सरकारनि मावबिथांखि मोननायाव सोरबा नोंथांनाव घुस बिदोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। जुदि सोरबा सरकारनि मावबिथांखि होनायाव जाख्ल'नाय खालामदोंब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। बेनि थाखाय सरकारा माखासे फन नम्बर आरो इमेल फोसावदों। बे नम्बरा जाबाय 6026901243 नम्बरनि गेजेरजों WhatsAppनि गेजेरजों अजद हरनो हागोन आरो 1800345767 टल फ्री नम्बरावबो कल खालामनो हागोन। लोगोसे 036124629295 कन्ट्रोल रुम नम्बरावबो कल खालामनानै अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो पुलिस बिफाना मोनथाम अनजिमा फोसावबावदों। बेफोर जाबाय 6026903418 6026903483 आरो 6026903481 बेजों लोगोसे इमेलबो फोसावनाय जादों। complaints.bsc@gmail.com बे मेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन।